Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोरनि आङो दुगैखांबाय आरोना लोगोफोर एकदम फ्रेश जाबाय दख'नाबो गानना लाबाय ओमफ्राय थाव फोननांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय एकदम थाव फोनना लानोसै ओमफ्राय आंना क्रिम गैया आरोना लोगोफोर आंना क्रिम गैया ओरैनो जानला मेनला फोनलाबायो आरोना आङो माने थावफोरखौनो माने बिलिरलाबायो आरोना आङो माने लोगोफोर आङो माने दासिमबो फिसाजोनि बेबि क्रिमखौसो फोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो आंना क्रिमानो फिक्स गैया आरो माने आङो सासे बिमा जालायनानैबो दासिमबो माने क्रिमानो फिक्स गैया मा होनबावनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै आङो थावखौनो फोनना लाबाय आरोना माने आङो दहाय दुगैखांखाबायमोन आरोबाव एसे खामानि मावस्रांनानै माने दुगैबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सिन्दुर एरिफोरखौ माबा सुगारलायासै आरोना लोगोफोर जास्ट दुगैबायल' साफोन एसे फुस्रिलि आरोना ओमफ्राय फिसाजोनाबो स्कुला माने 1:20आवसो सुटि जासिगोन आरोना 1:20आवसो सुटि जासिगोन ओमफ्राय फिसालायाथ' 3टा जाफैलायखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो फुरा ओंख्रि ओंखाम संखांबाय एरिबाय गोदाव सोराव मोन्दों आरोना आङो सासे लोगोआ लेंहरदों बेनावनो आङो दा थांगासिनो आरोना माने रेडि जाबाय थांनो ओंखारबाय थ' नोंथांमोनाबो दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक शेयार कमेन्टबो खालामबानो जाबाय आरोना अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना आइडिहा आरे लोगोफोर नै आङो खानायखौ खानना लाबाय आरोना माने गरम जिहेतु बिदिनो खानखोलाबायनानै लायो आरोना आङो बेनोसै आरोना आंना स्टाइलाहाय माने बिदि बारान्दा बुरान्दा दिहुनलायनाय गैया आरोना माने बिदिनो लोगोफोर माने सिम्पोल आरो देलायनानै लाबाय आरोना लोगोफोर बे राबाराथ' माने आंनि आखाइजोंनो आं बानायखानाय नालाय लोगोफोर दासान्दि माने आङो बे आं बानायनाय राबारखौनो आङो खायो आरोना लोगोफोर नै दा आङो रेड एन्ड व्हाइटखौनो खादों खानाया लावबाय नै लोगोफोर माने आङो दिनै एबारसो फार्स्ट टाइम एबारसो खानायखौ गोलाव लादों आरोना लोगोफोर माने आङो सिगाङाव गुसुंसो लाबाय थाखायोमोन खानायानो मोजां नुखाया नालाय ओमफ्राय दा फार्स्ट टाइम आरोना आङो बेबायदि माने गोलाव खानाय लानाया आरोना बारा लेक्सार होबाय थाला बहुत गरम जाबाय ओमफ्राय दसे थांनानै फैनि आरोना आं लोगोफोर माने एसे खोथा सावरायनांगौ दङ थ' बेखायनो आङो थांगासिनो आरो स' बेनो आरोना लोगोफोर आंनि देलायनाया आं देलायखाया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै आङो दर फांखाबायमोन ओमफ्राय एकदम गोनां बुस्थुखौनो बावबाय आरोना लोगोफोर बिराद बावसिया जाबाय नै लोगोफोर नैखौनो बावदों आरोना एकदम इम्परटेन्ट बुस्थुखौनो बावदों गाज्रि दासान माने जौ दासान आरोना लोगोफोर बियो गाइखेरसो गाइखेर आधा लिटार एकदमबारे माबा नङा माबा मोनसे बावबाय थायो आरोना लोगोफोर ओंखारबोनानै लोगोफोर नैबेसिम सफैलायबाय देबदारु बिफाङा जि मोजां जानानै दङ थ' नोंथांमोननो खोन्थाबाय आं ओमफ्राय नै लोगोफोर फैयै फैनानै आं ल' कलेज बारबोबाय ओमफ्राय नायलायनै लोगोफोर बिराद क्लिन आरोना जायगाफोरा ओरैबायदि मोजां जायगा दङ खना खनला आरोना लोगोफोर क'क्राझाराव ओमफ्राय जायगाफोरा ओरैबायदि सोलायजोबो दसेनो बिल्डिं जाजोब्बाय आरोना लोगोफोर माने लोगोफोर आङो जायनाव थांगासिनो सफैसिगोन आरोना लोगोफोर ओंखायनो बे जायगायाव थाथ'नानै नोंथांमोन खिन्थाबाय आरो ओमफ्राय आंना लोगोफोर झुमखा सना आरो हेलमेट गाननानै ओरैबायदि खोमाया सादों अब्लाबो गानसोमदों आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आङो जेराव फैनो ओंखारदों बेयाव सफैबाय आरोना ओमफ्राय नै नोंथांमोननो खिन्थानो आङो नै बानलु बिफाङा जि मोजां जानानै दं आरोना बे आब'ना नायलाय नै एकदम गोरोंखाथार आरो मैगं गायनो नै आब' गायगोन ना बेवाय गायगोन आब'सो गायदों नै माबा बानलु बोरदोना नै फिसा आराम थायबाय आरोना नैबेबो बानलु बोरदोन माने गाहायावनो थायदों नै गाहायावनो जि मोजां थायबाय नै नायलाय
नैबेबा गिदिर जागोन ना फिसा जागोनथाय बानलु थबसानो नै लोगोफोर बियो बानलु थबसा ओमफ्राय नैबेबो बानलु बोरदोन बाव नैबेबो बे मा जागोनथाय नायदाव जागोन ना मागोन बे खनसे स्राय खिथाबावनोसै आं नै बानलुआ लारि लारि नैबेबो थायहांबाय गासिबो नैबेबो बिबार लाबाय नैबे थायगासिनो नै लोगोफोर जि मोजां जाबाय नायदो नै बेलासिसो थांजोबबाय ओमफ्राय लोगोफोर नै आहा लोगोनाव फैनाया आरोना आलासि ग्रोब लोगो मोनबाय माने नैबे आइखौ आङो माब्लाबाबो लोगो मोनफेराखै ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय ओमफ्राय बिखुनजोसो लोगो मोनबाय आरोना आङो एकदम जों माने गामि खाथि खाथि आरोना बे आइजों आंजोंनि गामिया खाथि खाथि ओमफ्राय लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय थाङै थुङै बिखुनजोखौनो लोगो मोनबाय आरोना जायफोर नोंथांमोना जोंनि खाथि खालानि नायो सिनायगोन आरोना औ आंनि गामि खाथि भबानिपुरनिनो आरोना बे आइया ओमफ्राय बहुद खोथा रायलायलायबाय ओमफ्राय बोरैबा खाथि सोमोन्दोसो जाबाय आरोना रायलायै खानाय गोसोम नुनाय मानि जाथि खुरमा होननाया बेनो जाबाय आरो रायथिबानो न'नि ओंखारो रायथिबानो न'नि ओंखारो माने आङो सिगां क'क्राझाराव फैजेनबा माने आंहा रावबो गैया बेबायदि मोनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा फुराना जाहोहोलां मानसि न'नि मानसि लोगो मोनहोलां बिदि जाबाय आरो ओमफ्राय बिजोमायजोबो लोगो मोनबाय ओमफ्राय बिखुनजोनि बिबोनांसो बे आइनि बिबोनांसो जाबावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मा होनबावगोन ओंख्रि ओंखाम संना फैखानायमोन ओमफ्राय आरो दा जाफैबावबाय आरोना ग्रोब बे आइजोंनो आरो आं खिथादोंना बानलु बोरदोन बे बानलु बोरदोनखौबो जाबाय आरोना लोगोफोर थाइजेननाय जानोबो गोसाथार नोंथांमोना मिथिखायो बानलु बोरदोना माबायदि बेसे गोसा ओमफ्राय जाबाय आरामसे ओमफ्राय दा दसे थानानै थांसै आरोना आइखौ लोगो मोनबाय बिराद गोजोननाय थाबाय आरो ओमफ्राय औ ओमफ्राय सिगाङावबा जोंबा मा सोमोन्दो जालायोमोन खिन्थु बोरैबा गिदिं गिदा दा आइ जाबाय आरो बिखुनजो जाबाय आरोना आबै आलासि दे मादे गाबोनहाय 1.5 बोसोरनि बिजि थुबावगोन दे जोंहा गारला जोंहा थैजासे थांसै जोंहा आबै मोनदों आबै गोदान जोंनिया नुबाय दावलाय आब' महिमानि आबैसो मामि आब' महिमा दिदि महिमानि आबैसो बियो नों मिथियोना दिदि महिमाखौ दाख्लै मामि फैदोंमोन ना आनैमोन बे आनैनि आन्टिसो बियो मिथिबाय फैदो आनैयाबो फैदो आनै जायोना लिरफुङा आनै जायो हिलिया आबै जाबाय आबै गोदान हिलिया आबै नै आसुनिखौ हिलियाबो होनसै आंहा होनना बुंलायमोन फिसौखौनो हिदिना हिदिखौ दोनथायबाय आरो ओमफ्राय आंहा हिलिया होननानै गाबज्रियोमोन नालाय हिलि मोनबाय ना दा नै हिलि मोजां मोननायखौ मोनलायबाय आंहा हिलिया होनबाय थायोमोन आं आबै नोंखौ सोरलायनाय मा सोरलाया होनदों सोरलाया लिरफुंनि बाबा ओमफ्राय गारि सालायग्राखौ मा जायो आमाय जागोन आमायसो आमाय जागासिनो आमायनि हाबायाव लिंहरगोन आं औ थांगोन दे आमायनि हाबायाव लिंहरगोन नै हिलिया मोनबाय आंहा फिसौखौ हिदि दोनदोंना हिलिया बबेया साबसिन हिदि फिसौजोसो मेगन सालायलांसिगोन बे नारखायो मामि आगैया मेगन सासिगोन नारखाफैयो दावलाय नांगाबगौमोन दा रायलायनो रोंबाय रोंजोबो मोनसेबो रोङै गैला जेनेबा हिलिया होनो नालाय हिलिया थांदो आया बाय बिहामजो फैदो जोंहाबो थांसै औ जागोन दे स' लोगोफोर नै सनानि देरायाव सफैफिनलायबाय आरोना ओमफ्राय फिसालाखौबो ग्रोब लोगो मोनफैबाय माने फिसालाया 3थायाव सफैखायो नालाय ओमफ्राय थाग थिग ग्रोब माने बै सासे खाथिनि बिमायंनाव थांहां जाबायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जयै लोगो मोनबाय आरोना बिराद गरम लोगोफोर बोथोरा दा बुंसै मा होनबावनो दहाय जे आंनि बिखुनजो होनना बुंदों लोगोफोर बियो होजोंनि आंनि जोनोम
गामि खाथिनि आरोना लोगोफोर बेखौ आङो बिखुनजो सोमोन्दोनि जायो आरोना स' मोजां गाज्रि बहुद सावरायलायबाय सिनायथि खालामलायबाय ओमफ्राय थाङै थुङै बे आइनि न'आबो माने आंनि आसपासावनो आरोना खाथि खालायावनो बे बिखुनजोनि न'आबो आरोना माने दा लुगासिनो बिसनिया आइमोननिया माने बिल्डिं आरोना लोगोफोर फिसाजोनि स्कुल खाथियावनो आरोना स' लोगो मोनबाय आरोना बे आइखौबो बिराद गोजोननाय मोनबाय आंहा जे सासे बिखुनजो एरबावबाय होननानै आरोना लोगोफोर बा बिखुनजो मोनबावबाय होननानै ओमफ्राय जायै लोङै फैबाय सनानि देरायाव सफैफिनलायबाय आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय